जाबायलै जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2003 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा दाइनथि सिदुलाव हाबजाबाय बिनिफ्रायसो जादों दा दिनै जोङो उदालगुरि जिल्ला BPFनि जानानै गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिसपुर सल' मोनसे जात्रा खालामदों बे रेलि खालामदों बे रेलिया गसाइगावनिफ्राय आरम्भ आरो गसाइगावनिफ्राय दिनैसिम जिखिनि रेलि खालामबाय थादों दिसपुर सल' जात्रा बियो BPF हान्जाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों गासिबो जाथि जनगोष्ठी ओंखारबोजोबदों जों नुनो मोन्दों आरो दिनै उदालगुरियावबो खोब पजिटिभ आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं तामुलपुराबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां आरो जोंना उद्देश्यआ बेनो दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं अर्थआ बेनो दिसपुराव जोंहा MLA फाथायनांगौ BTC ओनसोलाव 15टा सिट दङ 15टा सिटखौबो जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायित्व आरो जोङो फाथायगोन 100%। बिजाथिखौ माब्ला फोसावगोन बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै सार नोंथाङा मोनसे खोथा बुंनो जे नोंथाङा दिनै जेनेबा BTC खौ जों नोंथाङा उन्नयन खालामनांगौ खुनु MP जों खोथा गैया होनना बुंदों नोंथाङा दिनै रायजोसभा लकसभा गोबां दङ MP BTC आव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ BTC आव BTC आव जुदि दालां बानायनांगौआ BTC आव जुदि लामा बानायनांगौआ BTC आव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ BTC आनो बानायगोन बे रायजोसभा MP बेसेबां खामानि दं सार प्रमद सारा बुंदों दे दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा बनायथ' हाया होनना बुंदों दिनै मेइन गुदि जों दिनै दिसपुरजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार प्रमद बर'आ बुंदों प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबाय ना जोंथ' दा BTC आव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायनानै फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायज्लायनानै फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांनानै मा खालामहैनो नागिरदोंलाय लाबो लामा दोंसे लाबोथों बियो दिपिनाबो जे माने बिसायख'थि गेलेनो ओंखारनो नागिरदों गेलेबानो जाबाय जोंहालाय मा जोंहालाय BPFसो सार जेरै नोंथाङा जेरै मावनो देखायबाय थादों सार 5 गेरेन्टि जिखिनि स्किम जोंथ' मावखायो आरो गेरेन्टि दंबावो जों बुंथ'वा मिडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'वा दा मिडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सार सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राबो गोबां माने बेबायदिनो गुरु प्रसार जायामोन सार दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार जाबायलै जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2003 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा दाइनथि सिदुलाव हाबजाबाय बिनिफ्रायसो जादों दा सार लासैनो गासिबो जालांजोबबाय सार दिनै नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ बाट नोंथाङा बुंबाय थायो जे अपोजिट पार्टी ST बेफारि बुंबाय थायो मानो थाखाय बिदि बुङो सार गोबां जोंनि अपोजिट पार्टी नोंथाङा बेबायदि डायलग होबाय थायो सार मानो अपोजिट पार्टी पिपलफ्रा सार जाम्बालै बुंथों